जों दा एसे ओवरअल चेम्पियन मोनदों ओवरअल 40टा माबाफ्रा कलेजेस आरो इउनिभारसिटिफ्रा पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बेयाव जों चेम्पियन जानो हाबाय दिनैनि दिनाव आरो गासिबो जोंनि स्टुडेन्ट आरो जोंनि गासिबो पार्टिसिपेन्ट्स मा जोंखौ सापर्ट खालामदों गावसोरबो देरहादों जोंखौ प्राउड फिल खालामदों बिसोर दिनैनि दिनाव आरो जोंखौ ओवरअल चेम्पियन खालामदों आरो जोङो फार्स्ट टाइम जोङो एसे इउनिभारसिटि जोंबो फार्स्टआव गभर्नमेन्ट कलेजमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बाट जों एसे इउनिभारसिटि एबार पार्टिसिपेट खालामदों आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि फार्स्ट हिसाबै आरो जोङो क'क्राझार इउनिभारसिटि जानायनि आरो फार्स्ट इउनिभारसिटिनि जोंबो पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो जों ओवरअल चेम्पियन जानो हादों गोजोनदों बिरादनो थेंक इउ जों गासिबो बेनाव पार्टिसिपेट खालामदों आरो मस्ट अफ द इभेन्ट्सआवनो जोङो देरहानो हादों फार्स्टखौनो होन सेकेन्डखौनो होन नङाबा थार्डखौनो होन जों देरहादों ओंखायनो जों दिनै ओवरअल चेम्पियन जानो हादों बिनिसिम बड'लेण्ड इउनिभारसिटि आं बिसोर थेंक इउ होननो सानो मानोना बियो मोनसे स्टुडेन्ट्सफोरनि टेलेन्टखौ मोनसे देखायनायनि मोनसे प्लेटफर्म होदों मानोना जोंनि बिटिसिनि गोबां कलेजेसफ्रानो बेहाय दंफैयो गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरिसिम जों ज' जाफैदों लोगो मोनलायदों आइडिया शेयार जालायदों आरो आं आसा थायो कि बड'लेण्ड इउनिभारसिटिया बिदिनो फैबाय थानाय समावबो बिदिनो हस्ट खालामगोन आरो जों गासिबो स्टुडेन्ट्सफ्रा बिदिनो पार्टिसिपेट खालामगोन आइडियासखौ शेयार खालामलायगोन आरो बिदिनो जोंनि स्टुडेन्ट इउनियन बिदिनो गासिबो बिदिनो माबालांबाय थाथों देरबाय थाथों आरो बिदिनो मोजाङै थाथों बयबो गासिबो जों बे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों खुंजानाय जे 4th इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेल बे कालचार रेलियाव जोंबो रुनिकाटा कलेज हिसाबै बाहागो लाफैदोंमोन जोंनि टीमा जादों बर'नि एम्फौ फिसिनाय एबा थावख्रि लुनाय जों बेखौ दिन्थिफुंदोंमोन दा जों गमामायैनो दिनै सेथि बान्थाखौ कालचार रेलियाव जों आवग्रिनो हाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा होननानै आं सानो आरो आं बेखौनो बुंगोन जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया दिनै जोंखौ बेफोरबायदि सुबिदा होनायनि थाखाय जों दिनै बे बान्थाखौ रुनिकाटा फरायसालिमानि जानानै आजावनो हाबाय बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बेफोरबायदि इभेन्ट्सखौ जेब्लायबो खुंलांबाय थागोन बेखौ आं आसा खालामदों आरो जों रोजा रोजा साबायखर बावगोन जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे भिसि मानबिला सार बिथाङा बे हाबाफारिखौ जे इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेल बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गोबां खस्थ' खालामदों बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों बिथांमोननि खुंफुंनायनि गेजेरजों जों दिनै रुनिकाटा फरायसालिमानि जानानै जे कालचारेल रेलि बेयाव सेथि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय बिनि थाखायनो आं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिसिम जोबोद जोबोद गोजोननाय जासिबाय।